जों डेपुटेशन दिलायखा कमलपुर सुरमा बिलाय न जों दिनाव डेपुटेशन दिलायो तामने बागै हिनबा कमलपुर बाय सुरमानि तीनटा बिसि सयटा बिसि खबजागै दंमानि बा जों दिनाव डेपुटेशन दिलायखा इनकाय तिनि जतन साइथाका सिगां सानाय र जों एक नम्बर जिनि पॉइंट नारो खातिनि नि जे जिनि रोमान स्क्रिप्ट जिनि मानि कक बरक नतियै जों जिनि कक बाय जों मा सिना नेंनाय मा परना नेंनाय जों तिनि जे ताबुकनि जे रुलिंग गभर्नमेंट नि जिनि सीएम डॉक्टर मानिक साहा थांनाय मासनि 7 तारिखो जे बांला हरब बाय जिनि कक ब्रक सुइजाकनानि उंथों हुनाय आगोनै जे डिक्लेयार खालायरि माने सीबीएसई कोर्स आबुनि बागै जों बेलाय खाना खामजाक आबुनि बागै न जों तिनि अर खरांथि सारलाय दंलायो सारा त्रिपुरा राज्योआवनो जतन खरांथि साइ दङ रोमान स्क्रिप्ट जिनि मानि कक ब्रक बाय जिनि कक बाय जों मा सुइथुं मा परिथुं आमति हिनाय आगोनै सब्जेक्ट ओनलि सब्जेक्ट काइसा जों रिथुं फियाबा जों रोमान स्क्रिप्ट बाय न जिनि लिपि परिवर्तन तांथुं जिनि कक ब्रक रोमान स्क्रिप्ट बाय न जों 90% तिनि जत त्रिपुरा सारक जुदि गसिवै दंखांकै बुइनि दफारक वानजुइ दफानि बगरक कक ब्रक एमए खालायै जुदि बरक वानजुइ तुतुइ रोमान स्क्रिप्ट न सपोर्ट खालाय दंखांकै त्रिपुरा साबो समनि बरक हंगै तामै सपोर्ट खालायमै आंनाय आबुनि बागै न आं जत त्रिपुरा सारक नबो खरां पालबाक साथे सानानि बागै जत त्रिपुरा हास्ते त्रिपुरा सारक आं अबजावो ताइ थाइजा इंकै बिसि इलेक्शन नि कक सावै थांगा जों दाबि खालायका तिनि जे जिनि बिसि इलेक्शन जिनि एडिसिनि यागता बुक दङ जिनि टिटि एडिसिनि हापांगो आबुनि बागै नमिनेटेड जिनि जे चेयारमैन दं जे तनिमानि आबरंनि कक तुइनो जिनि जत पंचायत बिसि पंचायत चलनानि उंथुन नै जों तिनो भिडिअ न मेमोरेंडम दिखा इंkai आबुनि बागै न जों जुदि न नरंनि बरक न नरंनि पार्थी रक न नरंनि जे गवर्नमेंट रक न जुदि न बिसि पंचायत चालमान थाका इंkai बिसि इलेक्शन खालायदि बीजेपी सरकार न आं सावो रुलिंग गवर्नमेंट सरकार न बिसि इलेक्शन खालायदि दूध का दूध पानी का पानी इंgai थांनाय आप्रुव जों जाने जाने मते जों जा खालायनाय तिनि चिनि अर 7टा पॉइंट नति जों अर तिनि मेमोरेंडम जमारि लायखा चिनि अर रूट विशेष खालाय कमलपुर टु आमबासा नि रूट जे yang चिनि yang फारि बाया कचुछरा तुइ खालाय जे थांमानि अ रूट न काहाम काय कंस्ट्रक्शन खायनानि उंथुन ताइ चिनि अर जे तुइनि पाइप रक मान्याङै तंमानि आबरंना जतन नायकानि खायनानि उंथुं भिडिअ नि जे आवताय तंमानि ब भिडिअ साहेब नि जे आवताय तंमानि ब आबो बिनि थानि बनारुखा ब एसडीएम डीएम एमन की सीएम न पर्यंत रहरनानि हिने बतिनि जोनर बसिका इंके बेलायखना हामबाय आसुकन।